गाइस मोननाय जोंना लाब्राया बरिया बानायखाय गोजानो जोंना बिथाङा कुकमेना बेनो लाजिना थाखुमायो एसे ओरैनो हरदोब्रा लाजि नामा जोंना नै बुरिमोना थोरसि लथा सुदों आरो ना नै थोरसि लथा नै बुरिया सासे बुरिया नै बेबो बिसोर सानैजों मावो आरो ना मोजांनो खामानिखौ स गाइस आं दा नेरसोन दाबायाव दं नै बे मोना जाबाय आरो ना मोनानि भिउ बिराद खोमसि मोनाबाय आरो ना ओरैबो मोजां ओरै बिबार बागानाव थांसै आरो ना बिबार बागानाव मोजां स्राय बार खोलो खोलो बारदों बिराद बरिया So guys, गरम नालाय न'आव उन्दुनो हाया नालाय माने जास्ट बाव बेरायफैदों आरो ना नेरसोन दाबायावहाय दा मानो होनबा मोनायाव माने नाइट सुपार हाबो नालाय बे सुपारनि थाखाय एसे सुपारखौ नायनोसै माने नेगासिनो आरो ना वेट खालामगासिनो सुपारनि थाखाय स' बेनि थाखाय रेडि खालामगासिनो जानाय लोंनाय नै बेबो जा मोजां थांबाय बरिया थांबायनो बिलाया नैबावबो रुम दं ओरै दरखं बै टयलेट जाहैबाय ओरैहाय बे जाहैबाय हल रुम बे जाहैबाय बायह्रानि भिउ मोनानि नै जानाय सुपारनि थाखाय रेडि खालामदों आरो ना प्लेटआ नै गासिबो बिदि बिराद मानो होनबा प्लेटखौ बिदि बुरजा लगायनानै दोनखानांगौ आरो ना रेडिखा रेडि दोनबाय नै लेबु बानलु चाटनि पियाज आलु होनानै फंबाया बरिया बानायखायो ना आच्छा दिनै बे बानायनाया दिनै गंबेसे फैगोन बासआ गंब्रैसो दंमोन ना गंब्रैसो दंना आच्छा ओमफ्राय नोंसोर बास फैयैनि सिगां बेखौ रेडि खालामना दोनखायो नामा औ रेडि खालामना दोनाबा लेट जायोना कास्टमारा रागा जोङो ना औ आच्छा नायदो नै गासिनो फिसावलाय मा दंब्रा दैल' दङ माथो दैल' बेदरा गैला बेदर संजोब्बाय ना आच्छा बोरै जोंना कुकमेन बिथाङा माथो लाजिनासो खारखुमाबाय कुकमेन नै जोंना बुरिया टाइम मावो आरोना बे नै बुरिया बुरि माब्लासे नै जोंना